जों खायसे खायसे लाइमोनफोर जाय लाइमोनफोरा जोंनि इयुन दा बे इयुनखौ नोजोर बोनानै राजखान्थि हानजायाव जाय दङ जाय बिथांमोना बे समाव आथिखालाव राजखान्थि हानजायाव थानानै खामानि मावगासिनो दं बिथांमोननि स्टेटमेन्ट बिथांमोननि बाथ्रा बुंनाय बै बाथ्रा बुंनायनि सायाव नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन आङो जों जुदि सरासनस्रायै गुबुन गुबुन राजखान्थि हानजानि जों लाइमोन दैदेनगिरिफोरखौ बुङोब्ला जोङो BPF राजखान्थि हानजानिखौ जों जुदि मख'योब्ला बे समाव जों कास्टमखौ बुंनांगोन प्रहलादखौ जों बुंनांगोन आरो बेनि अनगायैबो जोङो बिक्रमखौ बुंनांगोन कामाल आजाद बिथांमोनखौ बुंनांगोन आरो UPPL राजखान्थि हानजा होननानै बुङोब्ला जों रंगल बिथांमोनखौ बुंनांगोन दा नैबे समाव बिथांमोननि जे रल लानाया राजखान्थियारि बिथिङाव ससाइटिखौ माबे लामाजों लांगासिनो दं मोनथिनो थाखाय नाजागोन लाइमोनफ्रा इयुननि भबिष्यत बिसोरनो फिउचार आरो बिसोरनो सम्पद मोनसे समाव जेला भारतआ उदां जाजेनदोंमोन 1947 मायथाइयाव बै समनि राजनितिक दैदेनगिरिफोरा मोनसे आदर्शवादिनि राजनिति खालामोमोन फैयै फैयै गेजेराव बियो गैया जाफैबाय पावार पलिटिक्सजों साग्लोबसारजोब्बाय नाथाय माखासे सेक्सना आदर्शवादी पलिटिक्सखौ गाराखै बेयाव बुंनो थाङोब्ला जोङो थोंजोङै रायखांनांगोन जों इउजि ब्रह्मनि सारनि बाथ्राखौ इउजि ब्रह्म सारा जुदि बिथाङा जुदि आदर्शखौ गारोमोनब्ला रुबिराम नार्जारिया जेरै 2016 मायथाइयाव BPFजों थांनानै MLA जाहैनो हादों निस्सय इउजि ब्रह्म सारा बिनि सिगांनो थांनानै बिनि सिगांनो BPFजों हाग्रामाजों लोगोआव थाफादों बिथाङा केबिनेट मन्थ्रि बा MP SMP गासिबो जाजोबनो हागौमोन नाथाय बिथाङा बर'नि जे सोमावसारनायनि दारा बर'नि माहारियारिबादनि जे दारा बिथांखौ हमथानानै लाखिबाय थादों आरो BTCआव बा जोंनि BTCआव दानि दिनैनि BTRआव बेयाव गणतान्त्रिकखौ जे गोथाङै लाखिनो थाखाय बिथाङा गावनि आदर्शआव थाबाय थादों आं सान्दों दिनैबो बियो प्रयोजन दङ आरो बर'आ जिहेतु मोनसे संग्रामजों फैनाय मोनसे हारि आरो दिनैबो बे संग्रामा जोबाखै संग्रामा गेजेर गेजेर जिरायथ'दोंसो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिनि जे दैदेननाय बड'फानि दैदेननायनि बड'लेण्ड दैदेननाय सोमावसारनायनि उनाव सानसुमाया सुक्ति खालामफैबाय सानसुमा सारा सुक्ति खालामनायनि उनाव BACनि चिफ जानानै बे सोमावसारनाया दसे सम जिरायथ'दों एबसुआनो बै समाव गोरोबथा खालामदों सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि एस प्रेसिडेन्ट बिनि उनाव फिन जागायफिनबाय 1996 मायथाइनिफ्राय बै समाव इउजि ब्रह्म सारमोननि दैदेननायावनो रुबिराम सारमोननि दैदेननायावनो फारसेथिं अस्ट्रनि सोमावसारनाय हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बियो फैयै फैयै 2003 मायथाइयाव BTC सुक्तिनि गेजेरजों बियो जिरायथ'फैफिनलायबाय 2003 मायथाइनिफ्राय 2010 मायथाइसिम जिरायथ'नानै 2010 मायथाइनिफ्राय थार्ड टाइमनि थाखाय आन्दलना जाफिनदों फैयै फैयै बियो 10 बोसोर आन्दलननि उनाव 2020 मायथाइयाव BTR सुक्ति जाफैदों 2020 मायथाइनि उनाव दा आन्दलना थाब माने बियो जिरायथ'दोंलाय संग्रामा जोबाखै आरो बे संग्रामखौ रावबो फोजोबनो हाया आनटिल एन्ड आनलेस बर'नि गांनाय उखैनायफ्रा जाफुंसारागौमानि बे संग्रामखौ रावबो फोजोबनो हानाय नङा माने जोंनि लुबैनाय जों हारि हिसाबै थांनानै थानो लुबैदों जोंनि गासिबो जोंनि राव हारिमु गासिखौबो लानानै जों थांनानै थानो लुबैयो जोंनि राजनितिक अधिकारखौ लानानै जों थांनानै थानो लुबैयो बियो जाफुंसारागौमानि बे संग्रामा थांनानै थाबाय थागोन दिनैनि जोलैया बेखौ खालामाखै फैगौ जोलैया बेखौ खालामफैलायगोन दा बेबायदि संग्रामजों थांबाय थानाय हारियाव जोंनि लाइमोनफ्रानो आदर्शबिहीन जे राजनितिक खालामनो नागिरबाय दा आदर्शबिहीन सुबुंफ्रा जे राजनितिकआव जायगा आवग्रिफैबाय बे जोबोद दुखुनांथाव आं दाखालिबो मोनसे स्टेटमेन्ट होदों कास्टम बसुमतारिया सासे आदर्शबिहीन आदर्श गैयि सासे सुबुं प्रहलाद ब्रह्मआ आदर्श गैयि सासे सुबुं रिन्जय बर'आ सासे आदर्श गैयि सुबुं बिक्रम रैमारिनि बाथ्राखौथ' आं रायलायनांगौ दं मानो होनना आं साना कास्टम बसुमतारिखौ मानो आं आदर्शबिहीन होननानै बुंदों बिनि गुबै खारना जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे समाव बे दुलाराय बर' फरायसा आफादाव मिरुआव लेङाइ गाहाय नेथारि दंमोन बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ गाहाय नेथारि थानाय समावनो
थानाय समावनो डिसिप्लिनखौ सिफायनानै रिं मेरिज जाखानाय मानसिया गुबुन आइजोजों आरो सोमोन्दो खालामदों बियो जायनि फलाव बेखौ एबसुनिफ्राय एक्सपेल खालामनो गोनां जादों बियो थांबाय गलाघाटआव न'आव थांफिनबाय थांनानै थाहैबाय गलाघाटआव न'आव थांनानै थाहैनानै बियो मा खालामबाय बै मा होनो लुरिनज्योति गगैया दानाय असम जातीय परिषदआव बे हाबबाय लुरिनज्योति गगैया मानो असम जातीय परिषद दादों असम जातीयताबादखौ बियो फोजौलांनो थाखाय एजिपिजों असम जातीयताबादनि राजनितिका जाला बिनिखायनो आसामनि जातीयताबादी धाराखौ लांबाय थानो थाखाय असम जातीय परिषद दानानै बियो लांनो नागिरबाय कास्टम बसुमतारी एबसुआव थानाय मानसिया लुरिनज्योति गगैनि एजेन्डायाव मारै खारनो हायो जातीयताबाद मोनसे जातीयताबाद आफादनिफ्राय थांनाय मानसिया बै लुरिनज्योति गगैनि जातीयताबादजों बोरै सामिल जाहैनो हागोन साननैसो थाबाय साननैसो थानाय उनाव बिनिफ्राय थमब्लेट बारनबोनानै नोङो बिपिएफआव हाबफैलायबाय दिनै प्रथम बियो बेयावनो जादों बिपिएफआव हाबनाया जेबो अरजालामोन खिन्थु मा उद्देश्यजों मा साननानै बियो लुरिनज्योति गगैनि आफाद माबायाव थांखो बियो बोरै हाखो बियो कमप्रमाइज जाहैनो मा आदर्शजों बियो एबसु खालामामोन मा आदर्शखौ लानानै बियो एजिपिआव हाबफैखो आरो दिनै बिपिएफआव हाबफैबाय बिपिएफआव हाबफैबाय नोङो थिगैनो दं दे खिन्थु बे ओंखायनो आङो बुंदों जे बियो सासे आदर्श गैयै मानसि दानिया फैदो प्रहलाद ब्रह्मनि खाथियाव बिनि बाथ्राया फैदो बिथाङा क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि थानाय समावनो आंनि जि मिथिनायाव बिथांखौ मानो एक्सपेल खालामनो गोनां जाखो आरो एक्सपेल खालामनायनि गुबै खारना दिनै आंखौ बुंबा दुखु मोननो हागौ बै समाव एबसुआ जौ जुवानि थाखाय बिराद संग्राम खालामनो गोनां जादोंमोन सरकारा जौ जुवाखौ मेलाखौ बिराद लाय होयो बै समनि सरकारा जोङो चिराङाव जिल्ला एबसुआव थानानै जोङो बिराद नाजाबाय नायदों जों जौ जुवा होसोनो थाङोबा जों बुनो नागिर होसोहरजायो गोबां एबसु बिबानगिरिया माने बुजा हरनाय आं गोसोआव दं आं बै समाव बेंटल आनसलिकनि आफादगिरिमोन आंनिनो लोगो सिडली चिरां आनसलिकनि आफादगिरि मनज ब्रह्मआ बिथांमोननि आनसलिकनि सिङाव थानाय जौ जुवा जाबाय थानायखौ होबथानो थांनायाव बिथाङा बुजा हरदों दा होग्राफ्रा सोरमोन बै समाव सरकारजों थाफाग्रा सरकारजों सालायग्रा दोलो हाग्रामा महिलारि जि समाव सिबमोन बिथांनि दोलोनि मानसिफ्रानो जौ जुवा होनायमोन पुलिसनो खम जोङो हैबाबो डिसिएसपिनो कमप्लेन हैबाबो होआ बिथांमोना जेबो एक्सन लाया दा बेबायदि समाव जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि थानाय समाव बिथाङा रां लानानै जुवा होहोदों क'क्राझाराव दा अब्ला सासे एबसुनि गाहाय नेहाथारिया बबे आदर्शजों बबे सानस्रिजों जुवादारनिफ्राय थाखा लानानै बिथाङा जुवा होनो हाखो बबे सानस्रिजों हाखो बेनिखायनो आं बुंदों जे प्रहलाद ब्रह्मआबो सासे आदर्श गैयै मानसि दानिया फैदो रिन्जय बर' बिथाङा एबसुनि नेहाथारिमोन सेन्ट्रेल एबसुनि नेहाथारिनिफ्राय गखांनायनि उनाव मा खालामबाय बियो बिजेपिआव थांबाय जों गावनि जातीयताबादखौ लानानै थांनांगौनि थाखाय रिजनेल पार्टि लानानै सोलिबाय थादों बर'फ्रा दिनैसिम बै समनिफ्रायनो जेसेबांनाखि मा होनो बर'आ रिजनेल आफाद दानानै सोलिदों आरो बे बड'फानिनो सानस्रि नोंनि माहारिबादखौ लांनोबा नेशनेल पार्टियाव थाङोबा बे मोनसे सागर बादि जिहेतु बाव नोंनि माहारियाबाद सिन्ताधाराया नोंनि एजेन्डायाव जायगा मोननाय नङा बिनि थाखायनो रिजनेल पार्टि खालामनानै थांनांगोन होननानै बड'फाया फोरोंलांदों एबसु सेन्ट्रेल एबसुनि बिबान मावलांनाय नेहाथारि बिबान मावलांनाय रिन्जय बर'आ बिजेपिआव बोरै थांनो हाखो बिजेपिआव थांनानै साननैसो बिजेपिआव थांनानै आरो दिनै माबायाव फैफिनलायबाय दा बबे आदर्शनि मानसि बिसोरो दा ओंखायनो बिथांखौ आं बुंदों बिथाङा जाहैबाय सासे आदर्श गैयै मानसि बिथां साथामा दा बिक्रम दैमारियाथ' सासे बे फालांगिरि बेहा जेबो बिथा गैया आरो लासिं सिं बिथाङा बुंनानै लायो गावखौ कन्ट्राक्टर एस'सियेसननि सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ सोर जोंबो मिथिया नोंथाङा मिथियो नामा जोंबो मिथिया आंल' नङा बिटिआरनि रावबो सुबुङा मिथिया बिथांनि आफादगिरिया सोर आरो बिथांनि आफादनि सोद्रोमाफ्रा सोर निस्सय बिटिआरनि रावबो सुबुङा मिथिया दा बे आफादगिरि नामा बिथाङा मुङावल' नाम मुंखौल' लादों नामा बिथाङा दा बिथाङा गावखौ मोनसे दैदेनगिरि दिन्थिनो थाखायथ' मोनसे नामनि उनाव मोनसे टेग होनांगोन ना बे टेगखौ होनो डिजिगनेसन होनांगोन बिनि थाखायनो बेखौ होना लादों आरो बिथाङा जाहैबाय बै समाव हाग्रामा
हाग्रामा महिलारि सरकार थायोब्ला जेला दङ बै समनि माने डिपुटि स्पिकारना नेरसोन बर' अदालगुरिनि बिथांनि ओरै अदालगुरिनिफ्राय सिडि फान्ड जेसेबां फाइल सिडि फान्ड होननाय मोनसे दंमोन ओरै सानजानि अदालगुरि पार्टनि सिडि फान्ड मानसिफोरनि बे नेरसोन बर' लिरना हरनायखौ माने अदालगुरि बेनिफ्राय नोङो क'क्राझार लांलाय लाबोलाय खालामग्रा आरोखि पियन नामा पियन बे जेबो गावखौ मानसिफ्रा बुङो पिए होनना फुल फ्लेजेड पिएबो नङामोन होनना आं मिथिगौ बिथाङा हाग्रामा महिलारिनिफ्राय सिडि फान्ड सेंसन खालामै लाङै माने गोबां मावालासिनो जानाय लकेलनि मानसिफ्रा फोरमायो आरो दा बै समाव जेला बेयो हाग्रामा महिलारिनि सरकार दंमोन बिथांनिफ्राय स्किम मोनबाय थायोमोन स्किम मोनबाय थानायनि थाखाय बिथाङा बै समाव जेबो मिथियामोन आन्दलननि बाथ्रा मिथिया एनडिएफबिनि बाथ्रा लाना मालाबा बुङो बियो बै समाव एनडिएफबिया केम्पआव थानानै रानज्रिं ख्रिज्रिं दंमोन एनडिएफबिनि जे एजेन्डा सुक्ति गोरोबथा मोनसे जानांगौ समाधान मोनसे जानांगौ बिनि थाखाय बिथाङा फंसेबो बाथ्रा बुंफेरामोन सुक्तिया दिनै गबिन्द बसुमतारी प्रमद बर' दैदेननाय आन्दलननि गेजेरजों बिटिआर सुक्ति जाबाय एनडिएफबिया दाबियै दिनै गोग्गाना बुंनो हाबाय जे येस जोङो मा होनो जों जि थांखिनि थाखाय अस्ट्रनि आन्दलन खालामदोंमोन बैसिम सौहैयाखैबाबो बर'फोरनि थाखाय जों नैबेखौ लाबोना होफैनो हाबाय दिनै साफ्रोमबो एनडिएफबिया गोग्गाना बुंनो हायो दा जोंनि एनडिएफबिखौ फिनायनि थाखाय एनडिएफबिखौ आश्रय होनायनि थाखाय जोंनि बर' रायजो राजाया खस्थ' मोननाय मानसिफ्रा दिनै बुंनो हायो जे गोग्गानानै जों जाय खारननि थाखाय जों खस्थ' लानांदोंमोन दिनै बे खारनानो दिनै मोनसे समाधानाव फैबाय नाथाय बै समावथ' बिथांमोना सरकार थानाय समाव एनडिएफबिनि समाव समाधान खालामनो थाखाय फंसे बुङाखैमोन दा बिथाङा मालाबा आं नुयो जे लासिं सिं बाथ्रा जे कन्ट्राक्टखौ बाहेरायाव हरबाय हरबाय आंनाव मोनसे थैथ' दङ हाग्रामा महिलारिया जेला शिफ जादोंमोन बिथाङा शिफ रेसिडेन्सि होननाय मोनसे स्किम बानायनानै सुदेमपुरियाव मोनसे बिल्डिं लुदों जाहैबाय खुनु कागजे कलमै जेबो गैया शिफ रेसिडेन्सि थारमाने बिटिसिनि बा बिटिआरनि शिफ थाग्रा दंना गैया दा बे दाथ' गैया बे गैया बिनि कन्ट्राक्टरा राजस्थाननिमोन जाहैदों आउटनि कन्ट्राक्टरा राजस्थाननि दा बै कन्ट्राक्टरा क'क्राझारनि सेक्रेटारियेटआव बिराद फैबाय थायोमोन जाहैदों जोङो दानि सरकार प्रमद बर'निफ्राय बिल लानो थाखाय बिला मोनाखै बिला नांगौ लाइबिलिटिसआव हाबबाय दा अब्ला थाङै थुङै आंनि मिथिनायाव आरोखि दानि सरकारा सोंबाय जाहैदों नोंथाङा जे शिफ रेसिडेन्सि लुना होदों बबाव लुदों जोंनो देखाय अब्लानो बिलखौ मोनगोन आल्टिमेटलि दानाथ' लुनानै मानो हाया दा जाय बिल्डिंखौ शिफ रेसिडेन्सि होननानै थाखा बरननानै हाग्रामा महिलारिया लुदोंमोन दा बे न'आथ' हाग्रामा महिलारिनि गुन्दा बाहायनि फिग्रा न'सो बिनि लाइमोनफोर बिनि सेंग्राफोर जायफ्रा मानेखि थांनाय समाव मानसिफोरखौ दादा सिगिनाय मानाय बै समाव जोङो सरकारनि बिरोधि बाथ्रा बुंबा माने बुनो थांग्रा होसोग्रा बेबायदि मानसिफोर थाग्रा न'सो दा बेखौ गावनि प्रपार्टि बानायना लाबाय जे गावनि प्रपार्टिखौ लुनायाव सरकारनि थाखाखौ बोरै होगोन सरकारनि थाखाय स्किम लाबाय बिथाङा दा बेनि थाखाय दिनैनि सरकारा बे बिलखौ हराखै होनना बुंदों दा बेबायदि गोबां उदाहरन दं आं आरटिआइ मोनसे होनानै दोनदों जे थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारियाव बिटिसिनि बाहेरानि कन्ट्राक्टरनो बेसेबां खामानि होदों हाग्रामा महिलारिया आरो दिनैनिया बेसेबां जादों बिनि मोनसे टेलि नायनो थाखाय आं मोनसे आरटिआइ होनानै दोनदों आं खोब सप्तासेसोनि उनाव मोनगोन आरो नोंथांमोननि खौरां बिजोंनो बिटिआरनि रायजो राजाफोरनो आं बेखौ फोरमायगोन